खुलुमबाय लोगोफोर, नै हाग्राबारियाव फैदों। मोनसे सोमोनांथावना नुथाय आरोना, मासे जिबौ थायोनो मोनसे जायगायाव, मास मोनसेनि बारा जाबाय होननानै बुंदों। 3 मास जाबाय। दा बेखौ नायनो थांगासिनो दङ। 3 माससो जाबायनो लोगोफोर, मोनसे जायगायावनो आरोना, जायगा दाबसेयावनो थाबाय थायो, माने बासा बायदि खालामना दङ जाहैदों। माने दा बेखौनो नायनो थांनि। आंजों लोगोसे दङ आरो असमिया निउसनिबो। नै ओइ খোজকাঢ়িব পৰা নাই আপোনাৰ চেনেলৰ। ধুনীয়া, বহুত ধুনীয়া জেগা। আপোনাৰ চেনেলৰ আহি নামটো ভাল লাগিছে। চেনেলৰ নামটো? মই নিউজ 18ৰ সাংবাদিক। আজি আহিছোঁ এনেদৰে সাপ এটাৰ সন্ধানত। আজি বহুত দিন ধৰি সাপটো এনেদৰে ইয়াত আছে বুলি গম পাইছোঁ। নাখাই নবৈ আজি 2 মাহ ধৰি সাপডাল ইয়াত থকা বুলি গম পোৱাৰ কাৰণে আমি আজি ইয়াত আহিছোঁ আৰু আমি আজি ইয়াৰ এটা বাতৰি সম্প্ৰচাৰ কৰিম বুলি ইয়ালৈ প্ৰস্থান হৈছোঁ। स' नायलांबाय थादो नोंथांमोना। रिजार्भ जाहारबारिखासो। है मासे गिथावनालाय जायगाया ना। हराव फैजाया, हराव फैजाया। एकदम माने सिगां अरनबारियाव जेरै थायोमोन बिदि मोनना लादों आरो दाबो। नै मोनबायबो लोगोफोर, बेयाव दंफैखायो। नै माखासे सुबुंफोर। हा नोंसोर नायनो फैदो दे। मन्दिरनिफ्राय बोरो अबे? अ ओइ नै लोगोफोर। थाना नायहरजोबा मोजां। एलाय खर'खौ दा एसे गोजौआव लांबाय। दहाय एसे माबायाव हाबनानै दंमोन आरो खर'आ दा एसे। अ ओइ नै खर'आ बे लुम्बा थायो आरो ना। एसे खाथियावबो थांजायो, जेबो खालामा। ওচৰত গ'লে একো নকৰে। नै बेनो लोगोफोर, नै खर'आ। सिगां गिदिरमोन, एसे हामलांबाय दिनैसो। বহুত हामबाय। बहुद हामबाय, बिराद गिदिर नुयोमोन जि। बे जेबो जालाबा लोंलाबा। ओमफ्राय सोरबा फुजा होफैदों नामा इयाव? होफैयो मानसिफोरा। दाख्लै एसे माबा लाबा बाथि लाबोबाय। बेलेगाबो होफैयो सोरबा सोरबा। सोरबा सोरबा गाइखेर होफैदों माबा। ओइ बिनि गाइखेरखौ लोंदोंमोन ओइ बिनिया। इनिखौ लोंदोंमोन ना? ओइ बे। इनिखौ लोंदों। लोंनायखौ नुदों। रानजोब्बाय माबाया। गाइखेरा। लोंदों। गिदिरानो नै। ओइ बे स्टिल कापनिफोरखौ लोङा। खाथियाव थांब्लाबो जेबो खालामा। है मोजां नायदो आरो। बेथिं खाथिनिफ्राय फैब्ला। डिस्टार्ब खालामला दे। इसां खाथियाव थादो नै गियाखै। ডিষ্টাৰ্ব নকৰিবি, আছে, থাকিব তাক চিন্তা কৰি আহিছে চাগে। स' लोगोफोर, नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा? दा बेनिनो गामिनि सानैसो रायजो राजाफोर दंफैयो बेवहाय। बे गामिनिनो बिथांमोननिफ्राय एसे मोनथिनानै लादिनि, मालानिफ्राय थायामोन, बेसेबां गोबाव जाखो बेफोरखौ नोंथांमोना बे गामिनि रायजो राजाफोरनिफ्रायनो मोनथिनानै लादो। गामियाव जे बेवहाय जारबारियाव मोनसे मासे जिबौ दङ, बे जिबौआ मालानिफ्राय थाया आरो बेसेबां गोबाव जाखो, बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन? खुलुमबाय। बे गामिया 2 नं तराबिल। बे जिबौआ मास 3 सोआनो जानोसै आरो नुनायनिफ्राय। दायो बेयावनो थाबाय थायो, जेरावबो खारा। मा जाहोननि थाखाय थादों बेखौ जों जेबो मिथिला। आरो गोबां मानसिफ्रा फैनानै फुजा होफैयो बेहाय, गाइखेर बायदिसिना होफैबाय थायो बेनो। जेब्ला नायफैयो अब्ला बे जायगायावनो नुबाय थायो नङा होमबा? बेयावनो थाबाय थायो, जेरावबो खारा, दैलि। बे मानसिफोरखौ माबाफोर खालामो नामा? जेबो खालामा। खाथियावबो थांनो हायो। जोंबो दा नै एसे खाथियावनो दं आरो एसे खाथियावबो थांनानै नायजायो आरोना, जेबो खालामा। मा जिबौ होनो? बियो जाबाय फिथिगम जिबौ होनना बुङो जोङो, ओरैनोबा इंलिसाव माने किं कब्रा। जोङो बिनि सोमोन्दैथ' जोङो। जेबो बुंनो हाला, हमनो हाला मा जाहोननि थाखाय बेयाव थादों ना बेहाय माबाफोर दङ ना मा ना इसोरनिसो माबा मोनसे माया, बेखौ जों हमनो हाला। गोबां मानसिफोरालाय फैनानै माने दर्शन खालामफैयो, गाइखेर होफैयो, गय जरा फाथै जरा धुप होनानै माने फुजा खालामफैयो आरोना। जोंनि गेजेराव सोरबा सोरबा एसे नायखांग्राफोरबो दङ बा बाबाफोर दङ नालाय, इसोरबो फैयो, फैनानै माने फुजा होफैयो। बे जिबौआ बिनिख्रुइ देरसिनमोन ना बेसेबांखामोन? जिबौआ फार्स्ट नुनाय समावथ' बिनिफ्राय बिराद गिदिरमोन। दा जाया लोङै जाया लोङा थायो नालाय एसे फिसा नुबाय आरो हाबनाय सिगां माने फार्स्ट टाइमावथ' बिराद खोल खोल जोंख्लाबलायोमोन, माने गिदिरमोन आरो। गोबाव दिन जाबाय नालाय। गोबाव जाबाय आं, बेनिखाय एसे हाबलांबाय आरो। ᱩᱰᱤᱧ ᱟᱹᱜᱩ ᱦᱚᱴᱚ ᱫᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱡᱚᱢ ᱠᱮᱫᱟᱭ ᱥᱮ ᱚᱠᱟᱭᱱᱟᱭ ᱩᱞ ᱵᱤᱞᱤᱧ ᱟᱹᱜᱩ ᱦᱚᱴᱚ ᱫᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱡᱚᱢ ᱠᱮᱫ ᱛᱤᱧᱟᱹᱭ ᱩᱞ ᱫᱚ ᱛᱷᱟᱢᱵᱟᱣ ᱮᱱᱟ। দিগদাৰ নকৰা হৈ গৈছে কিবা কাৰণত, কিবা ভেটি হয় কিন্তু সেইটো দেই। সি নিজে বনাই লৈছে। হা? নিজে বনাই লৈছে এইটো। সেইটো অলপ ওখ কৰি লৈছে। ৰাস্তাটো ইয়াতে।